बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमाखौ थांनाय 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारियाव गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन। क'क्राझार जिल्लानि रानि कालाइस्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनै बेनिनो दाफुंना लानाय बानजाय आफादखौ पाटगावनि बड'लेण्ड दरबार नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों सिफायनाय जायो। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै मा बुंदों फै मिथिना लानि। बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाया पाटगावआव खुंजादोंमोन। बै समाव जों जोबोद जिंगासिदोंमोन जे एसेबां गिदिर बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ जों माबोरै खुंगोन पाटगाव हालामाव, बेखौ जोंहा जोबोद जिंगासिनाय दङमोन। नाथाय जोङो बिबान मोननाय लेखायै जोङो गोबां मानसिफोरजों जोङो सावरायलायदों। गाहायै जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो बिथाङा बुंदों दे नोंसोर खुं, आं मदद खालामगोन। आरो बिथांनि बेबायदि बुंनायनि थाखाय जों साहस मोनदों आरो बेखौ खुंफुंनो जों दिनै हाबाय। थ' गिबियावनो आं मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावदों। मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ आं साबायखर बावदों। गोबां इएम, गोबां एमएलए आरो गोबां जोंनि बिजनेसमेनफोर, कन्ट्राक्टरफोर जायफ्रा मदद होबाय बयखौबो आं साबायखर बावदों। दिनै बिथांमोननि मददजोंसो जों बेबायदि बर' थुनलाइ आफादनि एसेबां गिदिर मोनसे जथुमाखौ जों खुंफुंनो हाबाय। पाटगाव ओनसोल बा जोंनि नैबे क'क्राझार साब डिभिजननि सिङाव थानाय माखासे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आरो बे प्राइमारिनि सिङाव थानाय गामिफोर जायफ्रा बावहाय फैनानै बिथांमोना खामानि मावनानै होफैबाय, औवा जगायना होदों, माइरं जगायना होदों आरो खामानि मावफादों, बयखौबो आं दिनै बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। जोंहा माखासे धार दासिफोर दङमोन, नाथाय दा जोङो बे गासैबो बे 5 दाननि गेजेराव जोङो बे धार दासिफोरखौ जों सुख'नो हाबाय। दिनै जोंनि फाइनान्सियेल जे साब कमिटि दंमोन बिथांमोना अडिट रिपर्ट होदों। दिनै बेवहाय गासै मोननाय जि रां बे 1,23 लाख थाखामोन। खरसाखौबो बिथांमोना देखायदों 1,20 लाखनि एसे बारा, फ्राय दा जोंहा 2.5 लाखसो आखायाव दङ होननानै बिथांमोना फोरमायदों। बे अडिटखौ बिथांमोना होदों। 7 सा सुबुंनि मोनसे अडिट कमिटि दंमोन, बिथांमोना अडिटखौ फोरमायना होदों। आरो दिनै जोंहा बेवहाय ओंखायनो बोथिसे ज' जालायनायनि मोनसे हाबाफारि लादों बानजाय आफादखौ सिफायनायनि। बेवहाय दानि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारि सारआ दंफैयो। बिथांजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफोर दङ। आगुनि आफादगिरि मानगोनां सार थरेन बर' बिथाङाबो दंफैयो। दा बिथांमोननि नुजाथिनायाव बिथांमोनानो जिहेतु दानानै होलांदोंमोन आरो दिनै बिथांमोननि नुजाथिनायाव बानजाय आफादखौ दिनै सिफायना होबाय। दा आं बयखौबो बे समाव आङो साबायखर बावदों मोजाङै मोजां खुंफुंनायाव जोंखौ बयबो मदद खालामनायनि थाखाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।